हेल' लोगोफोर गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय। गोबाव समनि उनाव आं नोंथांमोनजों दिनै लाइभ फैदों। खुलुमबाय रायजोफोर। नोंथांमोना दासान्दि माबोरै दं आरो माबायदि दङ आं बेखौ सोंनो थाखाय नोंथांमोनजों बे लाइभखौ फैनाय जाहैबाय। सोंनाया जाहैबाय सोंनो आंथ' नोंथांमोनजों रायज्लायनो मोना आरो नोंथांमोना आंखौल'सो नुयो नाथाय नोंथांमोनहा मा खालामदों बेखायनो नोंथांमोना मा खालामदों अननानै 50,000 आंनि लोगोफोरा आंखौ मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम आङो खुलुमहरनाय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोननि अननायावनो आंनि चेनेला दिनै दावगागासिनो नोंथांमोना बिदिनो हेफाजाब होबाय था। आङो दायो स्पेसियेलि बर'नि माखासे जारिमिन प्लास लोगोसे माखासे बर'नि लेखाफोर लोगोसे आसामनि लेखाफोर बायदि मैया आङो आपल'ड खालामबाय थादों। जाहाथे बे इयुनाव जोंनि बर'फोरनि थाखाय खामानि होयो। दायो जोंनि बर' सुबुंफ्रा लेखानि सोमोन्दै भिडिअ' बानायोबा इसेबां इन्टारेस्टेड गैथ'आ आरो नाथाय इयुनाव बियो जोबोद गोहोम खोलैगोन। मानो होनना बुङोबा आजिखालि माखासे बिजाब सोलोंनायफ्राबो बिजाबनि गोनांथि गैयि जालांबाय। जोङो गुगोलफ्राव सार्च खालामब्लानो बायदिसिना सोंनाय-फिननायखौ जों मोनजोबसै। बेखायनो आङो बैफोरखौ टारगेट लानानै बर'नि माखासे भिडिअ'फोर बानायो आरो दासान्दि। मिथिंगा हेलौ नोंथांमोना माबोरै दङ अननानै आंनो खोन्थाहरदो कमेन्ट खालामनानै बयबो। जोंमा बसुमतारी माबोरै दङ आदा? मोजाङै दङ। दा लकडाउनाबो बिराद गिथाव-बाथाव बुहुमखौनो फोजोबस्रांनो नागिरबाय आरो बेजों लोगोसे जोंनि बर'फ्राबोथ' बिराद लस जाबाय आरो गोजानाव थाहैनायाबो बिराद लस जाबाय। जोंहा न'आव बिराद लस जाबाय स्पेसियेलि। थेंक्स आं मोजाङैनो दं आदा। रिता नार्जारि अके। लकडाउना जोंहा गयआ बिराद बुरजा दङमोन 10-12 बिगायानो जागोन दे टटेल सानोबा। ओमफ्राय एसे फानजेनाखैमोन दा मोननानै सिरिजोब्बाय। जोंहाल' नङा जोंहानि बायदि बयहाबो नोंथांमोनावबो बेफोरबायदि दङ जागोन। नाथाय दा सेस लकडाउनानो माबा खालामजोब्बाय आरो बेखार खालामजोब्बाय। फाननो हाया मुं हाया लस जाजोब्बाय मोननानै गयआ। बिराद बुरजा गय दंमोन जोंहा फाननोनो हायासै। लस जाबाय बे बोसोराव। सरकाराबो लस जाबाय जों पाब्लिकआबो लस जाबाय। बे चाइनानि थाखायनो नङा होमबा? बिराद फाग्ला डुप्लिकेट माल दिरुनबाय थायोना बिसोरो। सोर कमेन्ट हरदोंमोनथाय नुस्लाबासै आं। रिसार्ट देरहासात बर' मा ओंख्रि आदा? जोंना ओंख्रिया थाइनासे आलु ओमफ्राय माबा गोखा फिथाइ भाजा। देरहासात बर' नोंसिना मा ओंख्रिमोन? नोंथांमोना जेराव खिथाया मानो मोजाङै थाथ'। दा आंनाव माखासे मेसेजफोर फैदों। जों गामिनिफ्रायबो माखासे दंहैयो आरो बेंगालर बायदि बायदि आउट अफ आसामाव मणिपुर बायदि बायदि खामानि मावहैनाय बिथांमोना दा फैनो हाथ'नायनि जेबो राहा गैथ'खाया। नोंथांमोना जेराव थायो बावनो खस्थ' मस्थयै थाथ' अननानै। मंगल देउरि इसोरनि अननायाव मोजां दं फंबायनो। औ आंबो मोजाङै दङ। गुड इभिनिं आदा सोरमोनथाय नुस्लाबासै आं। गोलोमसारानो बसुमतारिनो गुड इभिनिं आदा गुड इभिनिं। दामा मोजां न' सार मोजां। देरहासात बर' जोंना लाव अमा मोनो गोथावमोनथ'। दैमारि जलेस्वर हाय हेलौ। न'आव हारसिं जोंना आइयाबो बाजार बानलु लायनो होननानै थांबाय। मोनगोन ना मोना दखानखौबोथ' खुलिखाया। ओरैनो लामा लामा थाबायलाबायना फानो बुरैफोर। राहुल बर' हाय ब्र' हेल' ब्र'। आइ बानलु लायदों बाबाया गामियाव दंहैयो। सुदेम नार्जारि हेलौ बुन्दुनो हेलौ बुन्दु। बड' क्रियेटर हाय आदा हेलौ।
आदाया बहानि होनो आङो चिरांनि गोलोमस्राङानो नामामोन मालानि दिनाव लकडाउन जोबबावगोन जा बाबाय न'आव थाबाय थानो मिथिबाय आंथ' न'आव बांसिन थाया नालाय न'आव ओरैनो साननै सानथामल' थानाय जायो बांसिन दस्रायाव थानाय जायो बरपेटायाव थानाय जायो आङो बरपेटा रडआव थायो दा राहुलबाराव जुलि लाबाय नामा नों आदानो लाथ'वाखै नागिरथ'वाखैनो र' लकडाउन आदा लकडाउन होननायसो जाबायना लकडाउनखौ लानानैबो दावराव दावसि जाबावो जोंना बर'फ्रा दैमारि जलेस्वर नों मा जायगानि आरो मा गामिनि ब्र'नो आं चिरांनि बड'लेण्ड चिरां आरो रुनिकाटा आंबो दसे दखानाव बेरायहैनोसै थाबायनानै दा न'आव पुलिसफोर होसोगोन बाइक लांबाबो आदायालाय मा मावोनो आं जेबो मावा मास्टार डिग्रि रिता नार्जारि दे ओहो रोदा मा नाममोन रोदा बसुमतारी आदाया मा मावो आं जेबो मावा मास्टार डिग्रि कमप्लिट खालामखांबाय आं ओमफ्राय बिनिफ्राय दायो बिएड खालामगासिनो दं मास मोनथामसो दंबावोनदां बिएडआ जोबथ'वाखै मानि माबा जादोंमोन इन्टार्नशिप जादोंमोन ओमफ्राय दा फोरोंनो गदों गथ'फोरखौ बे लकडाउननि थाखाय रिता नार्जारि जुलिखौ थाब लानाङा आदा खस्थ' मोनोनो औ थाब लाखाया रिता आङो लाया होननानै दारिया लकडाउननि सिनजानोबो मोनाखै प्रनिता मा खबर आदानो मोजां खबर आं दासान्दि मोजाङैनो दं आदा आनान गसाइनि अननायाव नामद बसुमतारी अके आंबो मोजाङै दं बिदिनो मोजाङै थाबाय थाथों नोंथाङाबो मालै आदा मानि खबर होदोंनो खबर माने आं नोंथांमोनजों रायज्लायनोसो नुजादों माने लाइभआव दिनै दसे सोरनिबा आं कमेन्टखौ फरायस्लाबनो हायासै दे गोजौआव थारबाय बेखायनो नोंथांमोना दुखु दामोन आरोना हास्लाबासै मानि दा आंनाव 34 जन लाइभ जानानै दङ नै नोंथांमोना बबे जायगानि खोन्थाहरलाय आंनो बबेनिफ्राय दा आंखौ नायगासिनो दङ आंनि भिडिअखौ लाइभखौ दिनै बबे जायगानि दङ नोंथांमोनहा जोंना स्पेसियेलि बर' इउटुबारफोर ओंखारबाय गोबां बर' इउटुबार दंसै बेसेबां बर' इउटुबारफोर थागोन एसेबांनो हारिया डेभेलप जालांगोन दे बे बाथ्राया सैथो माने मिथियै गामि गोथौनि माखासे जाथायफोरखौ जों मोनथियो रिता नार्जारि अके थेंक्स काजलगाव चिरां आं सनितपुरनि आदा बरिया गोजाननि दंथारो माथो माने बेसेबां दा फेसबुकआवबो दाना फेसबुक पेजनिफ्राय रां खामायनो हायो इउटुबनिफ्रायबो हायोबा सोलोंनो जोङो ससियेल मिडियानिफ्राय फैसा खामायनायजों लोगोसे जोंनि हारिनि जोंनि जाथिनि बबे खनायाव मा जादों जोङो अब्लासो न'खरसे बायदि जानो हागोन आरोना आं बाक्सानि आदा खोरोमदाव अके चिरां बासिस्थ' नार्जारि अके माने बेबायदि जोङो ज' बयबो इउटुबार जाबासो दिनै नोंसोर गामियाव मा जादों जों थाबैनो मोनथिगोन अबेहाय मा जादों आरो जों सरकारखौ प्रेसार होनो हानाया जोंसो सोरबाया सानोदि माने सोरखौबा जेनेबा गाबोन सोरखौबा बबेबा पार्टिखौ रायगोन इउटुबारफ्रा बै पार्टिखौ रायगोन बे रायनाया जाहैबाय बिसोरनि माखासे मोजां आरो गाज्रि खामानि मावनायनि माबाखौ बिसोर गाज्रि खामानि मावोबा माने बिसोरनि मावनाया जायाखैबा बेखौ आसि खोन्थानानै होनायसो जायो दै जाहाथे बिसोर मोजां मावथों बिर सोरगियारि आं बाक्सानि तामुलपुर अके बेखायनो इउटुबारफ्रा माने जोङो माखासे गाज्रिखौबो बुंगोन आरो माखासे जेनेबा सोरबा एन्टारटेनमेन्ट खालामग्राफ्रा एन्टारटेनमेन्ट खालामगोन निउसनि होग्राफ्रा निउसनि होगोन आरो माखासे जेनेबा बिदिनो अनेक आरोना इनफरमेसन भिडिअ होग्राफ्रा होबाय थागोन बिदि के नार्जारि नाइस भिडिअ आदा थेंक इउ बेखायनो इउटुबारफोर आरो लोगोसे बेबायदि भिडिअ बानायनाय हगारग्राया जोंनियाव थाथारनांगौ आरो अब्लासो दिनै जोङो
माखासे बर' इउटिउबारफोर ओंखारनानै माखासे बर'फोरनि निउस चेनेलफोर ओंखारनानै फुरा आपडेट जादों जोङो दिनै न'खरसे बायदि जानो हादों आरो मालाय गुबुन हारिया जाथिया गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि गोबां इउटिउबारफोर दंखायो लोगोसे गोबां मा होनो बिदिनो भिडिअ बानायनानै निउस चेनेलफोर दंखायो बेखायनो बिसोर बिराद जौगानायमोन आरोना रिता आं चिरांनि आदानो रिता चिरां मा गामिनि बिदिनो माने बेबायदि ओंखारोबासो जों मोजां जायो नालाय नोंथांमोना मा आंनि बे बुंनायनि सायाव नोंथांमोना नंगौना नङा सानदों आं बुंनायखौ खोन्थाहरदो ओंखारनांगौना ओंखारनाङा ज' बर' इउटिउबारफोर बयबो माने गावबा गाव जायगायाव जानायखौ खोन्थानो थाखाय बिदिनो लाइभआव सम फैनांगौ प्रनित नार्जारि अके फैबाय थागोन रिता खैला मैलानि अके खैला मैला ओंखारनांगौ आदानो औ बिर सोरगियारि नंगौ ब्र दैमारि जलेस्वर दखानाव साहा लोंहैनोबो गय जाहैनोबो गैला दखानफ्रानो बन्द' पुलिसफोर होसोफैबाय थायो दसेनो आरो जों मानिनांगौबो नालाय ओमफ्राय न'आव मालाय बेसिबां थानो जोंनाथ' जेनेबा इसिबां टाउनबो नङा अब्लाबो जोङो सम जेनेबा न'आव थानो बानानै गामिनि लामायाव ओंखारबाबो पुलिसफोर फैबाथाय खारो आरोना गिनानै उफाय गैयाना नोङो मानिनांगौ बेखायनो जों गासिबो दिनै मानिनायखायसो दिनै एसे खम जादों इण्डियायाव नोंसिनालाय मा गामि आं रनिकाटानि चिरां आदा आंनि के नार्जारि इउटुब चेनेलखौबो नाय आदा भिडिअखौनो के नार्जारि अके नायगोन के नार्जारि ना नोंनि चेनेलनि नामा जोंसार बसुमतारी हेल' ब्र हाय रिनु दैमारि नोंथाङा सारा मा खालामबाय थादों आङो दासान्दि ओरैनो दंथ'यो अरां हालामनि आङो ओरैनो दंथ'यो बिएड खालामगासिनो दङ जोबसिगोन नै मास मोननै मोनथामल'सै के नार्जारि अके के नार्जारि ना नोंथांनि चेनेला नायगोन आं दा जोङो बेसेबां बर' इउटिउबारफोर दङ साननो नाङा दे आं बिनिखौ साबसक्राइब खालामा आं बिनिखौ साबसक्राइब खालामा खालामनांगौ मानो होनना बुङोबा मालाबा नङा मालाबा बेबो मोजां भिडिअ हगारगोन बेखौ साननानै मानो होनना बुङोबा जों इउटुबार जायोब्ला इउटुबा बर' बेसेबां दङ बिसोरखौ जौगाहोनो नाजानांगौ आरोना आदा नोंनि फेसबुकाव मा नेम आंना फेसबुकाव दावहां ओमफ्राय स्पेस होनानै एजेड गयारि दावहां एजेड गयारि आंना फेसबुकआ मोननै जादों दे दावहारु गयारियावबो दंखायो नोंसोर नायबा नुगोन DAW दावहां एजेट गयारि मोनसे दं ओमफ्राय दावहारु गयारि मोनसे दं फेसबुकाव नोंथांमोना आंनि फेसबुकाव माबा खालाम मा होनो फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामहरबानो जाबाय आं एक्सेप्ट खालामगोन मानो होनना बुङो आंना मोननै ओरैबायदि जादों जेब्ला आङो चेन्नाइआव फरायहैदोंमोन होनबा आङो पासवार्डखौनो बावनानै माने खुलिबाबो जालामोन आरोना ओमफ्राय बहाय थानाय समावनो आं गोदान खुलिफिनदों आरो दावहां एजेट गयारिखौ ओमफ्राय न'आव फैफिनबा आं मोनसे डायरियाव लिरना दोनोमोन आंनि पासवार्डखौ बेखौ मोनफिननानै ओमफ्राय दा मोननै जाबाय आरो दा मोननैखौबो सलायो आरोना आङो सालायनानै दङ फेसबुकखौ जायखिजाया मोनसेयाव नोंसोर फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामनानै दोनबानो जाबाय आं मोननैखौबो नायखायो इन्सटाग्रामावबो बेनो नामा दावहारु गयारियानो दावहारु अफिसियेल होबाबो मोनगोन 4000 वाट्स टाइम जाबानो आंना मनिटाइजेसन जासिगोन आदानो अके के नार्जारि बरिया माने 2,40,000 मिनिट्स नांगौ टटेल नों बे वाइटि इउटुब स्टुडिअ'आव नायब्लानो नुखागोन बेसेबां जाखो नोंना मिनिट्सआ बे 240K जानांगौ आरो होनबानो मनिटाइज जागोन आंनि फरायनायखौ सोंदों सोरमोनथाय चेन्नाइथ' नङा चेन्नाइआव नङा आं पन्डिचेरि सेन्ट्रेल इउनिभारसिटियावसो फरायदोंमोन चेन्नाइनि खोलाहा थांथारनांगौ पुडुचेरिनि राजथावनिया केपिटेला माबा आरो पन्डिचेरि होनो बे पन्डिचेरि सागोर जिङावमोन लैथो सेराव
नोंसोर नेटआव नायबाबो नुखागोन पन्डिचेरि सेन्ट्रेल इउनिभारसिटि लिरनानै नायबा पन्डिचेरि इउनिभारसिटि लिरबा बहुत बर'फोर दंहैयो बहायबो। ब्र नों अल इण्डियायाव मा जायगायाव बेरायखो दैमारि जलेस्वर? आंनि फेसबुकआव नायबा नोंसोर नुजोबखागोन आंनि माबाखौ बबाव बेरायखो। आं सिक्किम बेरायबाय, हिमाचल प्रदेश बेरायबाय, ओमफ्राय राजस्थान बेरायबाय, दिल्ली बेरायबाय, गुजरात बेरायबाय, हारियाना बेरायबाय, चेन्नाइ बेरायबाय, बेंगालुरु कर्नाटकआव थांबाय, ओमफ्राय केरेलायाव लोगोजों आलासि जाहैदों आं। आंनि लोगो दंमोन केरेलायाव, बिनि नामा रिज'। ओमफ्राय रिज' मोनाव थांदों आङो। ओमफ्राय सासे सिख्ला दङमोन लोगो, बेबो मालायालाम आरो स्नेहा होननाय, बेबो बिराद आंनि लोगोमोन। आंनि लोगोफ्रा नायदोंबा भिडिअखौ नुगोन, बिसोरबो मिथिगोन आरो। ओमफ्राय आकिल जन होननाय दंमोन, बिसिनावबो आं आलासि जाहैदों केरेला। ओमफ्राय केनारजों जब मावबायमोन नामा, दा मावथ'वाखै आं। 2017आवसो आं मास्टार डिग्रि कमप्लिट खालामदों। बेनिफ्राय दा बिएड खालामदों लास्ट इयार। मोनथ'वाखै साख्रि र'। आं मोनबा खोन्थाखागोन नोंसोरनो। बहुद जायगा बेरायबाय दे, बेंगल मथा मथि। पान्जाबावबो थांबाय आङो। पान्जाब मानि माबायाव, सरि मा होनोमोनलाय, चन्डिगोर। लोगोफोर फरायहैदोंमोनना बिरादनो, बेवहाय बेरायहैदों आं। खिन्थु आं नर्थ इस्टनि माबाफ्राव माखासे बेरायाखै, सिक्किम ओमफ्राय आसामल'। आङो शिलंबो नुफेराखै, ओमफ्राय अरुणाचलबो नुफेराखै, मणिपुर नुफेराखै, त्रिपुरा नुफेराखै, मिज'राम नुफेराखै। मालाबा बेरायहैगोन आरो आं बेहाय। दाबो आं थांफेराखै, खिन्थु आङो ओरै साउथ इण्डिया ओमफ्राय माखासे मिडल इण्डियाफ्राव, नर्थ इण्डियाफ्राव बेरायबाय आरो। गवा बेरायबाय, सरि गवायावबो थांदों। लोगोफोरजों बेरायदों दै। नोंसोरो आंनि फेसबुकाव थांनानै नायहैबानो नुगोन आरो। दैमारि जलेस्वर, थेंक्स ब्र' खोन्थानायनि थाखायनो। अके। नों सोरबा न'आव साबैसे मानसि दं? नोंसोरनि न'आव प्रनित, जोंनि न'आव फंबाय सानै दं, आं देरसिन। आइ बाबा दं, रावबो गैया जोंहा, हिनजावफोरबो गैया। जों हौवाफोर साथाम, आंनो देरसिन आरो। मेंगुलायनाय मोनबाय। आङो सानसे मा खालामना थानो, उन्दुबाय थाफ्राङो माने। लकडाउननि बे ओंखारबानो दाय जायोबा बेखायनो न'आव थानांगौ, उफाय गैया, जों मानिनांगौ जायो। सोरबा माबा सोंबावो नामा? दोनथ'नोसै। तरुन सोरगियारि, आंनिखौ रिप्लाय हरलायनो। मा बुंदोंमोन नोंथां? तरुन सोरगियारि। आं माने स्पिड थाङो नालाय, अबेबा माने ज' खनसेनो 10 जन साबा गाहाम मेसेज खालामोबा माने माखासेना थाबनो दावखोयो आरो, बेखायनो नुस्लाबा आङो। मा सोंदोंमोन नोंथाङा तरुन? आदानि इयारा बेसेनो? बड' लाभार। आंनि इयारा जाहैबाय 1991। ओमफ्राय ओरैनो फरायनायाव बिदि नङा दे, खिन्थु फरायनायाव एसे खमायदों आरो 1994। आंनि बिफाया खोन्थानाय बायदिब्ला 1991 आंना। बोरायबायना, दारियाबो लावबाय, बोरायथारबाय। 91 बा 28 बोसोरानो जाहैबाय नोंना। 29 बोरायबाय। जोंसार बसुमतारी। ओमफ्राय आदानि फेभरेट बेदरालाय मेदामानो? आं अमा बेदरखौनो, बर' नालाय अमा बेदरखौनो साबसिन मोजां मोनो आं। मा गामिनि नों फंबायनो? राबि बा। आङो चिरां रुनिकाटानि। हिनजाव लाबाय आदानो? हिनजाव लायाखै, नागिरथ'वाखैनो। ग्रेट बड'लेण्ड निउस। रिता बोरायाखै आदानो? बोराय नुवाखैना रिता? आं बोरायबायसो सानदों। आं मोनसे बैसागु एलबाम बानायदोंमोन, नोंसोर नायदोंना नायाखैथाय? अनलाइन बास रेजिस्टार खालामबाय, माब्रै नुगोन लिस्टखौनो? लिस्टखौ आं बेखौ नायथ'वाखै दे, आं नायनानै खोन्थाहरगोन र' उनाव। ग्रेट बड'लेण्ड निउस। आदा सना हिनजाव लादोरानो? हिनजाव लानो माने हिनजावानो गैयाबा दाबो।
सरि 32 इयार्सआवसो लाहैगोन आङो 2024सोआवसो 32नि बारलायलांगोनसो नामा। मा खालामबावनो दासान्दि नुवाखै आदा रिता नुवाखै अके सेंग्रायै नुदोंना दाबो के नार्जारि रिताया बुंदों आं नुवाखै आदा के नार्जारिया मा होनदोंमोनथाय आंखौ मालानिफ्राय इउटुब चेनेलखौ क्रिएट खालामामोन आदा नों आङो बोसोरसे एसे बारबाय दै दैमारि जलेस्वर नायदोंमोन अके आङो इउटुब चेनेल खुलिनाया बोसोरसे एसे बारबाय आं सिगां ओरै बेरायनाय समाव जुदि आं ब्लग बानायनो रोङोमोनबा बेफोरखौ गोसोआव दंमोनबा बुहुत मोजां मोजां जायगा नुगौमोन आरो नोंसोरो आं दा ओरैनो फटकफोरल' दङ लेपटपाबो मा जाखोथाय आंना लेपटपाबो गाज्रि जाबाय ओरै बोखावबाथाय ओरै जोख्लोबना दोनोना ओमफ्राय बोखावबाथाय माने बै ओरै ना मारिनाया गावनो नागिरो बोखावनोनो हाला आङो बे लकडाउन जोबबासो बानायफिनसै आं दुलुरानि ब्रह्म ओइ आदा नोंनि दारिया मोजां दे आंनि दारिखौ मोजां नुदों नामा दुलुरानि बहानि जाखो नोंलाय दारियानो नै बेयावल' आंनो ओरैसो नांगौमोन दारिखौ बेनिफ्राय ओरै ओरैजाय आंनि नांगौ बायदि जायासै माने आं गाबोन दारि सिनजानोसै हारसिंबो सिननो रोङा नालाय आङो MV ब्लग्स आदाया मा खालामो दासान्दिनो आङो ओरैनो बेखाराव दंथ'यो दासान्दि ओरैनो इउटुबाव एसे भिडिअ खालामो मास्टार डिग्रि फोजोबनानै बिएड खालामगासिनो दं 2 मास 3 मास दंबावो बिएडआ जोबनो लास्ट इयार आरो दायो इन्टार्नशिप सोलिगासिनो दङमोन बरपेटा रडआव आङो मावगासिनो दङमोन ओमफ्राय दा गैया लकडाउननि थाथ'दों लामाजों दसे बेरायहैनांसिगोन मा खालामनो मा मानो रावबो गैया न'आव आइबो गैया बाबाबो गैया फंबाय सानैबो गैया फंबाय सासेयाबो दहायनो लोगोफोरजों थांदों आरो सासेया बै लामायाव दंगासिनो आइया बानलु लायदों बाबाया गामियाव ओरैनो गावसोर मानिबा माबा रायलायदों नामा बैसागुनि दाख्लै बेदर जानायनि बेदरखौबो जायासै देग्लाय फैसा रानदों आरो गामियाव आरो जोंनाथ' बिराद गिदिर फांसन जायोमोन गामियाव गैया देग्लाय जानो हाला माने फैगोन बोसोरावनो गेदेर खालामखानोसै खनसेनो देग्लायनि फैसाजों बै फैगोन बोसोरनि फैसाजों खनसेनो जाबनानै अब्ला दोनथ'नोसै नामा नोंथांमोना गोबाव जाद्रायबायबो मालाबा लोगो मोनफिनगोनलाय मालाबा लाइफआव फैगोनलाय आं बिदिनो आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो थाथों आरो मोजाङैनो नोंथांमोननि साननाय हनाया साक्सेस जाथों गासिबो खामानियाव बर' हारिया मोजाङै मोजां दावगालांथों रिता अके बाय जागोन दे जोंसार बसुमतारी अके बाय बाय दोनबाय दै